So hello guys, नोंथांमोनखौ मोनसे गोदान आपडेट भिडिअ बयखौबो बरायनाय थालायबाय गाइस ना माने आं मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना गाइस। नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानैबो एसेबाबो हमना मोनखाबाय जानो हागौ आरोना माने आरो इन्ट्र होनाय भिडिअखौथ' नायखाबाय, बेखौ नायनानैथ' एसेबाबो हमना मोनखाबाय। जय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनाय थालायबाय गाइस। गोदान आपडेट भिडिअ लाना फैबाय आरोना गाइस। ओमफ्राय बे भिडिअखौ नाय आरोना, फारसेनिफ्राय फुल नाय आरोना, होमबासो मिथिना मोनगोन आरोना माने। जोबोद दुखुनांथाव जाथाय आरोना गाइस, माने सासे सिस्टारा माने हाग्रानि मैदेरजों माने गिलु बालु माने जिउ खहा जानांबाय आरोना, माने गाथार जालांबाय आरोना गाइस हाग्रानि मैदेरजों। So hello guys, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना गाइस, माने नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरोना बे आंनि इउटुब चेनेलखौ, माने गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन आरोना गाइस, बाय बाय।